हेलौ लोगोफोर, आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन, मानो होनबा दिनैनि भिडिअआव नोंथांमोननो खिन्थागोन जे जोंहा माखासे इउटुबनि क्राइटेरियाखौ कमप्लिट खालामोब्ला 1000 साबसक्राइबार, 4000 घन्टा बा 10 मिलियन सर्ट्स भिडिअस जों जुदि जों सानसे समाव खालामनो हायोब्ला बिथांमोना एक्सट्रा आर्निं, माने बबे बबे लामानिफ्राय माबायदि माबायदि जोङो एक्सट्रा आर्निं, गोबां रां खामायनानै जोङो लानो हायो इउटुब, जेब्ला नोंथांनि चेनेला मनिटाइज जागोन। बे चेनेला मनिटाइज जानायनि थाखायबो माखासे फिचार्स नोंथांमोना मनिटाइज जाखांनायनि उनावबो इनेबेल खालामना लायाखै, अब्ला एक्सट्रा आर्निंखौ नोंथाङा मोननाय नङा, खालि बे भिडिअनि एडनिफ्रायल' मोनगोन। आरो जाय बिथांमोना चेनेला मनिटाइज जाथ'वाखै, बिथांमोनाबो नायनानै इन फिउचार बेफोरखौ इनेबेल खालामनो हागोन। आरो बे भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोनाबो अभियासलि भिडिअ बानायनो आरो इउटुबाव गोसो होनो जोबोद गोसो जागोन। बेनि थाखायनो बे भिडिअआ गासैनिबो थाखायबो। स' नोंथांमोना आसा खालामो बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै, जाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोना गोसोआव जोबोद माने गोजोननाय मोनगोन आरो इउटुबनिफ्राय बेफोरबायदिबो रां खामायनो हायो, वाव होननानै नोंथांमोना सानगोन। नंमारगौ लोगोफोर, इउटुबनिफ्राय जोङो जुदि नोंथाङा मोजाङै खामानि मावोब्ला जोङो आनलिमिटेड जों इउटुबनिफ्राय रां खामायनो हायो। बाट बेयाव माखासे टेकनिक दङ, माखासे फिचार्स दङ, बेखौ इनेबेल खालामना लानांगोन। आरो माब्रै माब्रै खालामगोन, माब्रै माब्रै माबानांगौ, बेफोरखौ आं उनाव खिन्थालांगासिनो। आरो सिगाङाव आं माखासे भिडिअ लाबोखाबाय, जेरैहाय आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो। नोंथांमोना मबाइलनि स्क्रिनाव नोंथांमोना नायलांदो। अब्ला नोंथाङा स्क्रिनाव नायलांबाय थादों, आं खिन्थालांनोसै बेफोर मा मा फिचार्स दं जोंहा, जिथु मा मा फेसिलिटि मोनो जोङो मनिटाइज जायोब्ला आरो बेखौ माबोरै माबोरै इनेबेल खालामना लांनांगौ, बिनि बागै आं नोंथांमोननो खिन्थालांगासिनो। बेवहाय आङो वाइटि स्टुडिअ आंनि अपेन खालामबाय बड' स्मार्ट टेक्न'लजिखौ। बिनिफ्राय आङो मनिटाइजनि सेक्सनाव आं बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव लोगोफोर, बेयावथ' दङ एप्लाइ नाव। आंना चेनेला मनिटाइज जाबाय, बाट आं बेखौ एप्लाइ खालामथ'वाखै। ओमफ्राय गाहायाव नोंथाङा गाहायाव नुगोन जे "How do I join?" अब्ला बेयाव 1000 साबसक्राइबार नांगौमोन, बाट बिनि अभार जानानै दङ। 4000 नांगौमोन, बिनि अभार जानानै दङ। ओमफ्राय बेयाव आंना टु स्टेप भेरिफिकेसनबो कारेक्ट जानानै दङ। ओमफ्राय फल' कमिउनिटि गाइडलाइन्स, बेयाव आंना जेबो कमिउनिटि गाइडलाइन्स गैया। अके, बिनिफ्राय नोंथाङा बेयाव बुंदों, नोंथांखौ बेयाव बुंदों क्रिएटर सापर्ट्स एन्ड टुल्स। जुदि नोंथांनि चेनेला मनिटाइज जायो, अब्ला नोंथाङा मा मा फेसिलिटि मोनो मनिटाइज जायोब्ला? बे रां खामायनायनि बागै नङा, एसे एक्सट्रा फेसिलिटि बियो। नोंथाङा चाट एन्ड इमाइल सापर्ट, जुदि नोंथाङा चेनेला मनिटाइज जायोबा नोंथाङा इउटुब टिमजोंबो नों डाइरेक्टलि नोंथाङा चाट खालामनानै रायलायनो हायो। नोंथांखौ नोंथाङा थाबैनो रिसपन्स मोनो आरो थाबैनो नोंथाङा सापर्ट मोनो। स' बेफोरबायदि फेसिलिटिखौ नोंथाङा मनिटाइज जानायनि उनाव मोननाय जायो। आरो ओमफ्राय कपिराइट मेट्स टुल, जुदि नोंथांनि भिडिअखौ सोरबा लानानै गावनि चेनेलाव आपल'ड खालामदोंब्ला, गावनि चेनेलाव हगारदोंब्ला, अब्ला नोंथाङा बेखौ माबोरै नायगोन? बे सिनि अपसनाव नोंथाङा क्लिक खालामब्लानो सोर सोर नोंथांनि भिडिअखौ लानानै आपल'ड हगारदों गावनि चेनेलाव, ओमफ्राय बेखौ नोंथाङा मा एक्सन लानांगौ, बेखौ नोंथाङा एक्सन लानो हागोन। भिडिअखौ डिलिट खालामनो थाखाय रिकुवेस्ट खालामहरनो हायो, कपिराइट क्लेम होनो हायो, नोंथाङा कपिराइट स्ट्राइक होनो हायो, बायदि रोखोमनि नोंथाङा बेखौ हरनो हायो आरोखि। जुदि नोंथांनि चेनेला मनिटाइज जाबायब्ला बेफोरबायदि फिचार्सखौ नोंथाङा, फेसिलिटिखौ नोंथाङा मोननाय जायो। ओमफ्राय गिभिं फान्ड राइज, बेयो जाहैबाय नोंथाङा बबेबा मोनसे केम्पेइन बानायनानै नोंथाङा डनेसन कालेक्ट खालामनो हायो पाब्लिकनिफ्राय। बिनिफ्राय नोंथाङा बे मोनसे केम्पेइन बानायनानै बे बबेबा मोनसे माबा मोनसे गोरिबफोरनो बा माबा मोनसे बहाबा रिलिफफोर केम्प माबा माबिफोरनो नोंथाङा बेफोरखौ दान होनो हायो। आरो पाब्लिकनिफ्राय कालेकसन खालामनानै जि एसे डनेसन खांनानै नोंथाङा बेफोरबायदिबो सासे अनार जानो हानायनि नोंथाङा हाक दङ। बेफोरबायदि नोंथाङा फान्ड राइज खालामनानै नोंथाङा माबा मोनसे मोजां खामानि मावनो थाखाय सुबिदा मोनो। बेफोरबायदि फेसिलिटिखौ मनिटाइज जानायनि उनाव मोनो। दानिया फैदो, एक्सट्रा आर्निं जों माबोरै खामायगोन? जोंथ' गोबाङानो इउटुब भिडिअआव एड्स फैयो, एड्सनिफ्रायल' फैसा मोनो होननानै सानो। बाट गोबां बिनि अनगायैबो जों गोबां राहा लामा दङ, जोंना गोबां एक्सट्रा इनकाम दङ, जा जों बा गावनि चेनेलनि गेजेरजोंनो, भिडिअनि गेजेरजोंनो, जुदि नोंथांनि चेनेला मनिटाइज जाबायब्ला खालामनो हायो गोबां रां आर्निं, एक्सट्रा इनकामनो। थ' बेखौ आं खिन्थानोसै लोगोफोर। थ' बेयाव दङ मेनि वेज टु आर्न। थ' फार्स्टआवनो दङ वाच पेज एड्स। जेरै नोंथाङा चेनेला मनिटाइज जाबायब्ला नोंथांनि भिडिअआव एड्स फैगोन। बे एड्सनि थ्रुयैथ' जों फैसाखौ मोनखायो। अके, जुदि नोंथाङा गोबां भिउस मोनदों, बे एड्स फैदों, क्लिक खालामदों, भिउस फैदों, माने एड्स फैदों, बेफोरबायदिनो जोङो मोनसे भिडिअआवनो मोनसे भिडिअ बेसिबां आर्निं जायो, बेसिबां जाया, बेखौ जोङो अनुमान खालामनो हाया। बाट नोंथांनि मनिटाइज जानायनि उनाव नोंथांनि चेनेलाव मोजाङै मोजां एड्स फैसिगोन। ओमफ्राय बे एड्सनि थ्रुयै जोंथ' फैसाखौ मोनखायो। अके, बे एड्सनि थ्रुयै। ओमफ्राय बेयाव सर्ट्स फिड्स एड्स, जुदि नोंथाङा चेनेला मनिटाइज जाबायब्ला नोंथाङा सर्ट्सनिफ्रायबो आर्निं खालामनो हायो। जेरै हमनानै ला, सर्ट्सआव जेनेबा 10 मिलियन भिउस नांगौ नालाय। ओमफ्राय 1000 साबसक्राइबार, 10 मिलियन भिउस। ओमफ्राय नोंथाङा बियो सिगां जाग्रोयोब्लाबो बै लं भिडिअस बानायग्रायाबो मनिटाइस जाखायो। आरो मनिटाइस जा नोंथांनि चेनेला मनिटाइस जाबायबा, नोंथाङा शर्ट्स भिडिअ बानायनानै बे शर्ट्सनिफ्रायबो नोंथाङा रांखौ खामायनो हायो होनना बुंदों। शर्ट्स भिडिअजोंनो दा बांसिनानो शर्ट्ससो सोलिगासिनो। बांसिन गोदान निउस चेनेलफोरा दा बांसिनसो शर्ट्स भिडिअजोंसो आर्निं खालामगासिनो। बाट लं भिडिअजोंबो आर्निं खालामनो हायो। शर्ट्स प्लास लं, नोंथाङा बेजोंबो आर्निंथ' खालामनो हाखायो बे एड्सनि थ्रुयै। ओमफ्राय दङ गाहायाव मेम्बारशिप होनना बुंदों। मेम्बारशिप, बे मेम्बारशिपा मा, नोंथांनो आङो एसेबाबो एगजामपोल खालामना खिन्थागोन। बिनि थाखाय आङो आंनि बे गुबुन मोनसे चेनेलाव आं नोंथांमोनखौ लांनिसै। नायलांबाय थादों नोंथाङा स्क्रिनाव। मेम्बारशिप होननाय दङ, बिनि उनाव सुपार्स दङ, शपिंस दङ। बिनि सोमोन्दैबो आं नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनानै खिन्थागोन, बिनिफ्राय बोरै बोरै रां खामायनांगौ, बेफोरखौ बोरै बोरै इनेबेल खालामनांगौ। अके, बेहाय आङो आंनि गुबुन मोनसे टेकनिकेल चेनेलाव फैबाय, जिहेतु आर'नाइ टेकनिकेल। अके, बेयाव फैनानै आङो जिथु आंनि मेम्बारशिप, बेयाव आङो बेयाव दङ हम, भिडिअस, लाइभ, प्लेलिस्ट, ओमफ्राय कमिउनिटि, ओमफ्राय मेम्बारशिप दङ ना। बे मेम्बारशिपा मा, नोंथांमोननो आं खिन्थागासिनो। मेम्बारशिपआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि आंनाव स्टार फैबाय। 1 मान्थनि थाखाय, 2 मान्थस इयाव, 6 मान्थस, 12 मान्थ, 24 मान्थस, 36 पेज, बेफोरबायदि मान्थ, 48, बेफोरबायदि जों आङो सेटआप खालामनानै दोनखादों। अब्ला आंनाव मेम्बारशिप, आं बेखौ नोंथांखौ मेम्बारशिपआव एक्सेप्ट खालामनानै लागोन, जेरावनोखि नोंथाङा नोंथांनि मोनफ्रोमबो नोंथाङा भिडिअ कलनि थ्रुयै बा नोंथाङा माबा मोनसे हेल्प जादों, एमारजेन्सि, आंखौ नोंथाङा मेम्बारशिप लानो सानदोंब्ला, अब्ला पाब्लिकआ, जिखुनु नायगिरि, आंखौ मोजां मोनगिरिफ्रा गोबाङानो मेम्बारशिप खालामग्रा दं गिदिर गिदिर चेनेलफोरनाव। ओमफ्राय जुदि आंखौबो जुदि मोजां मोननानै सोरबा मेम्बारशिप आंनि जानो सानदोंब्ला, अब्ला बिथाङा आंनो स्टार हरगोन। स्टाराव जेनेबा बेसेबां जानो हागौ राङा, बेफोरबायदि आरो डिपेन्ड खालामो मास मोनसेनि थाखाय, मोननैनि थाखाय, बेफोरबायदि। स' नोंथाङा बिनिफ्रायबो एक्सट्रा आर्नखौ खालामनो हायो। आरो बिनि डिटेलखौ आं नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ बानायखादों, मेम्बारशिपखौ माबोरैहाय इनेबेल खालामनांगौ, बोरैहाय बेयाव मेम्बारशिपनि अपसनखौ नोंथाङा माबोरै लाबोगोन बेहाय, थिग बेफोरबायदिनो आरो। अके, ओमफ्राय दानाबा सेकेन्ड थार्डआव दङ सुपार्स होनना बुंदों। सुपार्स, बे सुपार्सआ मा? आं सुपार्सआव क्लिक खालामबाय। बेहाय सुपार्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बुंदों, "Super Chat, Super Stickers and Super Thanks help you engage with your community and feel supported." माने सुपार्सआ ओरैबायदि, मनिटाइज जाबायब्ला नोंथांनि चेनेला, बेयो जोबोद जोबोद मोजां। बियो बिनिफ्राय बांसिन आर्निं फैयो बे सुपार्सनिफ्राय। मानो होनब्ला नोंथाङा लाइभ खालामब्लाबो सुपार चाटनि अपसन मोनगोन। लाइभनि गेजेरजों नोंथांखौ सोरबा सुपार चाट खालामनानै, सोरबा स्टिकार हरनानै नोंथांनि हाइलाइट जागोन, बिथांनि कमेन्टआ हाइलाइट जागोन। जुदि नोंथांनि बिथाङा गावनि चेनेलखौ चेक खालामजानो लुगैदों बा एकदमबारे फार्स्ट गावनिखौ नायग्रोजानो लुगैदों, अब्ला नोंथाङा अन्नानै बै बिथांनो चाट हरगोन, बिथांनि चेनेलखौ आं थाबैनो नायनो हानाय बायदि, बिथांनि सोंनायखौ आं थाबैनो एन्सारखौ हरनो हानाय बायदि। बिथाङाबो हरो। माने गोबाङानो पाब्लिक नायगिरिफ्रा अन्नानै बिथांनिखौ मोजां मोननानै अनसुंथाइ हरो आरोखि। स्टिकार, गुगोल पे बा फनपे बा पेटिएमनि थ्रुयै बिथांनो जेसेबा 40 हरो ना, 30 हरो ना, 50, 60, 70, 100, 200, 300, 1000, नोंथांनि आनलिमिटेड नोंथाङा बेयाव हरनो हायो आरो सुपार स्टिकाराव लाइभनि गेजेरजों। ओमफ्राय जाहैदों सुपार thanks. Super थेंक्सखौबो आं नोंथांनो आंनि बै चेनेलाव थांना खिन्थाहैबावनोसै। सुपार थेंक्सआनो जाहैबाय, जिखुनु आङो आंनि मोनसे चेनेल भिडिअखौ आङो प्ले खालामना नायनि। अके, बेयाव आं भिडिअखौ प्ले खालामबाय मोनसे। बेयाव आं भिडिअखौ पस्ट खालामनि। ओमफ्राय बेयाव नुदों नोंथाङा, बेहाय नुगोन थेंक्सनि अपसन दं। बे थाङा नुदों, बे थेंक्सनि अपसन मोनगोन नोंथाङा। बे थेंक्सआव जुदि आंनि भिडिअखौ नायनानै सोरबा नायगिरिफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै हेल्प मोनबाय, बिराद इनफरमेटिभ भिडिअ, बिनि थाखाय माबा मोनसे हेल्प जादों बे भिडिअनिफ्राय, अब्ला बिथाङा अन्नानै आंनो बे थेंक्सनि अपसनाव क्लिक खालामनानै बिथाङा आंनो 40, 100, 200, 1000सिम बिथाङा आंनो हरनो हायो आरो गोबाङानो हरग्रा दङ, हरो। ओमफ्राय बिनि बेफोरनि रांफोरा गासैबो नोंथांनि बै गुगोल एडसेन्सआव एड जाहैजोबो। एड जानानै प्लास जानानै नोंथांनि मान्थलि बेसेबां मासाव फैगोन, बेफोरबायदि फैयो आरोखि। बोरै बोरै फैयो, बोरै बोरै एकाउन्टआव हाबफैयो, बिनि सोमोन्दैबो आं भिडिअ बानायखाबाय। आरो बेफोरखौ माबोरै इनेबेल खालामनांगौ, बिनि सोमोन्दै आङो माखासे भिडिअ लाबोदों। आरो दा गोदान निउ आरो आं बेफोरबायदिनि सोमोन्दै इनेबेल खालामनायनि बागै आङो गाबोन समफोर नेक्स्ट भिडिअ आङो लाबोबावगोन। स' बेफोरबायदिनो। ओमफ्राय बेयाव जइन बटन दं। बेयाव जइनाव क्लिक खालामनाय लोगो लोगो मेम्बारशिपआव नोंथाङा जइन जाबाय आरोखि, नोंथाङा मेम्बारशिपआव फैबाय। अब्ला जइन जानो थाखाय नोंथाङा बेयाव बाजेट दङ, सिलभार लेभेलनिफ्राय लानानै गल्ड लेभेलसिम दङ। बेयाव बोरै बोरै खालामनांगौ, बोरै बोरै माबोरै मा, बिनि डिटेलै आं मोनसे आरो एक्सट्रा भिडिअ लाबोबावगोन लोगोफोर। अब्ला जोङो गोबां माने इउटुबनिफ्राय जोङो एक्सट्रा इनकाम माबोरै माबोरै रां खामायो, नोंथांमोना बुजिलांगासिनो, नङा होमबा? स' आङो आरो बेक फैफिनबाय वाइटि स्टुडिअ। ओमफ्राय दानाबा शपिंजों जोङो गोबां रां खामायनो हायो। बेयो जाहैबाय नोंथांनाव बबेबा मोनसे प्रडाक्टखौ, जेनेबा एफिलियेट मार्केटिं होननायखौथ' खोनाबाय। एफिलियेट जुदि जायोब्ला नोंथाङा प्रडाक्टखौ लिंकखौ शेयार खालामनानै बिनिफ्राय प्रडाक्ट बायोबा नोंथाङा बिनिफ्राय कम्पानिनिफ्राय पारसेन्टेज मोनो, फैसा माखासे मोनो। अब्ला जोङो बबेबा जेनेबा एमाजन, फ्लिपकार्टनिफ्राय जोङो माबाखौ बायोब्ला, माबा मोनसे नोंथाङा जुदि बिनिफ्राय अफार पाब्लिकनो, भिवार्सफोरनो, नोंथांनि भिवार्सफोरनो जुदि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होयोबा, जेनेबा ट्राइपड, मबाइल, डिएसएलआर बा बेफोरबायदि माइक, बेफोरबायदि। मोनसेया जाहैबाय नोंथांनि जुदि माबा मोनसे शप दङबा, दखान दङब्ला, माबा मोनसे बिजनेस दङब्ला, माबा मोनसे बेखौ सेल जाहोनो थाखाय नोंथाङा नोंथांनि भिडिअनि थ्रु नोंथाङा बेखौ प्रमट माबाबो खालामनो हायो, स्पन्सार प्रमसनबो खालामनो हायो, माने बे प्रडाक्टखौ। अब्ला बिनि थ्रुयै नोंथाङाबो रां खामायनो हायो। पाब्लिकआ मोजां मोननानै आंनोबो नांगौ बे प्रडाक्टखौ होननानै नों भिडिअनि थ्रुयैनो नोंथाङा बेखौ सेल खालामनो हायो, नोंथांनि भिडिअनि सेल। अब्ला बेफोरो गासैबो मनिटाइज जाखांनायनि उनावसो जाजोबो, लोगोफोर। ओमफ्राय आरो नेक्स्टआव दङ, नोंथांखौ जेनेबा गोबाङानो स्पन्सार नोंथांखौ खालामनो थिनगोन। स्पन्सारनि थ्रुयैबो नोंथाङा गोबां रां खामायनो हायो। मोनसे कम्पानिनिफ्राय नोंथाङा मोनसे स्पन्सार खालामनो गोनांबा, जुदि मोजां स्पन्सार खालामनो गोनांबा, मोनसे दामि दामि बा आरो नोंथाङा सानो, माने बिनि बाजेटखौ नोंथाङासो डिसाइड खालामनो हायो, बिसिबां बिसिबां खालामगोन। 100K, 200K, 300K बेफोरबायदिबो नोंथाङा मोनो खेबसे मोनसे स्पन्सार खालामगासेयावनो। अके, अब्ला बियो बेफोरनि थ्रुयै जोङो गोबां एक्सट्रा आर्निंखौ खालामनो हायो आरो गोबां फेसिलिटिस बायदि बायदि रोखोमनि नोंथाङा मोनबावगोन रां खामायनायनि थ्रुयै। आरो माखासे थालांबावदोंबो जानो हागौ। आरो गोबां बिदिनो राहा लामा दङ रां खामायनायनि थाखाय इउटुबनि भिडिअनि गेजेरजों, गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों। अके लोगोफोर, आरो बाखि गासैबो बेफोरनि डिटेलै बोरै बोरै इनेबेल खालामनांगौ, बेफोरो गासैबो आङो मोनसे मोनसे भिडिअ लाबोबाय थागोन। आरो सिगांबो मोननैसो भिडिअ खालामखादों आङो। सुपार thanks, super search आरो मेम्बारशिपखौ माबोरै इनेबेल खालामनांगौ, बिनि सोमोन्दैबो आं भिडिअ लाबोखानाय दङ। बाट नोंथांमोना बेखौ नायनानै बुजि। नाथाय दिनैनि बे भिडिअआव आं नोंथांमोननो बेखौसो आङो इनफरमेसनखौ होदों, बेखौसो शेयार खालामदों जे आङो माबोरै एक्सट्रा आर्निं माखासे भिडिअनि अनगायै, भिडिअनि एड्सनि अनगायै आं माखासे आर्निंखौ बबेनिफ्राय बोरै बोरै खामायदों, बेखौसो आं नोंथांमोननो खिन्थादों। जुदि नोंथाङाबो इन फिउचार गोबां रां खामायनो सानदों इउटुबनिफ्राय आरो गोबां माने नोंथाङाखौ सिनायथों, बयबो मिथिथों होननानै सानदोंब्ला, मोजाङै इउटुबाव नाजा आरो मनिटाइजखौ खालाम। खालामनायनि उनाव नोंथाङा गावनि भिडिअनि थ्रुयै, एड्सनि थ्रुयै नोंथाङा फैसाखौ मोनाबाबो माखासे एक्सट्रा आर्निंनिफ्राय नोंथाङा फैसाखौ मोननो हायो मनिटाइज जानायनि उनाव। अके लोगोफोर, अब्ला भिडिअखौ नाजा, दानो सोलों, मोजाङै सोलोंनानै गावनि चेनेलाव एप्लाइ खालाम। मोजांखौ सोलोंनानै ला, गाज्रिखौ नोंथाङा दोन। बा नोंथाङा जुदि गाज्रि होननानै सानना लादों, अब्ला नोंथाङा बेखौ दोन, इगनर खालाम। बाट मोजांखौ नोंथाङा नोंथांनि थाखाय बबे मोजां बेखौ बासिनानै नोंथाङा गावनि चेनेलाव एप्लाइ खालाम, खामानिखौ माव। अके लोगोफोर, अके, बिदिनो थ' जोङो गासैबो इउटुबारफ्रा जोङो बेफोरबायदिनो खामानिखौ मावनानै गोबां रां खामायगासिनो एक्सट्रा आर्निंनिफ्राय। अके लोगोफोर, अब्ला नोंथाङाबो हागोन। नोंथाङाबो गोसो जानानै जुदि खामानिखौ मावोब्ला नोंथाङाबो अभियासलि गोबां रां खामायनो हागोन सानसे समाव। अके, अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो। मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसन अन खालामनानै हो, जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। Tata, bye bye and take care.